अलंबार अलंबार आरो नों बहा थांनो नागिरखो? ट्रेना फैसिगोन नै, दा थांसै जेरावबो फैदो। ट्रेना खारग'लांबा मा जानांगौ जाखो? फैदो जेरावबो दा थांसै। थाङा जेरावबो, जिरायबाय थानो बानानै ओरैनो थाबायथिंनायालाय। माबालै, जेसेबांनो गोजानाव थांनो नागिरदों, गोसोआ माथो न'थिंसो बांसिन बोबाय थादों। जादोंब्रा, आंहाबो बिदिनो जादों। जेसेबांनो गोजानाव थांनो नागिरदों, एसेबांनो गोसोआ हिनजावनियाव, बिमानियाव, गामियाव, न'खराव बांसिन गोसोआ बोगासिनो। मानोना जों उन्दैनिफ्रायनो जेरावबो थांफेराखैना। उन्दैनिफ्रायनो जों न'खौ गारनानै जेरावबो थांफेराखै। जोंनि गोजान जायगा हान्थिनाया बे बारावनो फार्स्ट, बेनिखायनो जोङो बेबायदि मोनदों। नाथाय मा खालामनो, बेनो जोंनि थांना थानायनि लामा। माथो गामिफोरावबो हनै जेबो खामानियानो गैया, मा मावनानै जानो? बेनोथ' जाबाय। थांनानै थानो थाखाय मोनसे फिसाब्लाबो साख्रि दङमोन। बे साख्रिखौबो हिनजावनि आखल गाज्रियावनो बिथिङावनो गासैबो बरबाद। साख्रिबो बरबाद, गासैबो बरबाद। दा गोजानाव थांनायनि अनगा मा दङ? गोजानाव थाङाबाबोलाय खाथियावनो थाबालाय थुक थाक दिन हाजिराफोर मावनानै मोनो। सानसे मावनायावसो 300। बिथिं आरो जानाय दङ, गाननाय दङ, जोमनाय दङ। आरो बे हाजिराखौबो सानफ्रोमबो मोना। मालाबा सप्तानैजों खनसे, मालाबा सप्ताथामजों खनब्रै, बेबायदिजों मा न'खर सोलिनो? जानाय लोंनायनि थाखायलाय जायोमोन बेनो। जानाय लोंनायजोंल'थ' संसारा सोलिया। जुदि आखायाव थाइसेबो फैसायानो जों दोनलांनो हायाब्ला, बेमार आजार जाब्ला मा खालामनो? आखायाव थाखा फैसा गैयाब्ला बै बिफा बोराया जि समाव एसे एनै हाफोर आरजिनानै गालांदों, बेफोरखौनो फानै जानानै थांना थानायनिसो लामा जोंनि। गोजानाव थाङाब्लाबो बेबायदि अबस्था। बेबायदि होनायानोथ' जाबाय। आं बिराद सिन्था खालामदों। आंनि हिनजावा नोंनि हिनजाव बायदि गोगोम नङालै। मानसियानो गोसोआनो बिराद दुरबलथार। दा आं थांना थाहैगोन गोजानाव बोसोर। बिनो सम बायदि फन हरनो मोनाब्लाबो बियो आंखौ गोजानाव थानायाव खें असान्तिसो खालामगोन खोमा। माथो हनै खाथियाव थाब्लानो मालाबा एसे उन्दुनायफोराव लेट जाना फैब्लाबो माबायदि खालामो। आरो गोजानाव थांबाथ' आरो मा खालामगोन बियो? बारा सिन्था दा खालामसैलै। फैदो थांनोसै। ट्रेनाबो हनै फैगासिनोखा। जेसेबांनो सिन्था खालामगोन जोंनि गोजान लामा हान्थिनायाव, एसेबांनो जोंनि गोसोआ दुरबल जालांगोन। फै, मालाय बिसोरो थागोन। न'आवनो थागोन बिसोरो। फै। थौदो, हनै ट्रेनाबो सफैबाय। थौदो गोख्रै। आयै, सानफ्रोमबो स्कुलाव थांब्लाथाय गारिखौनो नेबाय थानो गोनां जायो। नेनो नांखागोनथ' आरो। गारिजोंनो थांलाय फैलाय बेबस्था जाबाय नालाय, गारिखौलाय नेनो नांखागोन दा सानफ्रोमबो। आरो जेब्लायबो माथो जों फैनानै नेफैग्रोनो नांखागौ। गारियाथ' फैनानै नोंखौ नेबाय थाफैया नङा, नोंसो नेनानै थाफैनो नांगोन। आयै, सानसेयाव आंनि थांलाय फैलाय गारि भारा जेसेबां खरसा जायो, बे खरसानि बदलै बेयाव होस्लायस्लाय नोंनो स्कुटि गंसे बायनानै आंखौ सानफ्रोमबो लांलाय लाबोलाय खालामदो। बे गारियाव सानफ्रोमबो फैसा हरबाय थानाय, नों थाव सोनानै आंखौ दोनहैलाय लाबोलाय खालामबाय थानाय एखेसो जायो माथो। आयै, बिदिनो खालामदोना नोङो? मानो? गारिजों थांनाया मा जाखो? स्कुटि लाब्लाबो बे सानफ्रोमबो थाव सोनाय एखेखा। बेनिखायनो नों गारियावनो थांबाय था। मोननैबो एखे, मोननैयावबो थाखा थांखायो। बेनिखायनो नों थांबाय थादो गारिजोंनो। आंहाबो बिथिं न'आव खामानि मावबाय थानो हायो। आं नोंखौ सानफ्रोमबो लांलाय लाबोलाय खालामनाय माने आंनि समा बरबाद जानाय। बेनिखायनो नों गारियाव थांलाय फैलाय खालाम बाबा, आंखौ आसा दा खालाम। मानो आयै? खमानो गारिजोंसो फैयो। बांसिनानो मालाय बिमा बिफाफोरा सोरबा बाइकजों, सोरबा स्कुटिजों, बिमाफोरा देलाय फैनानै फिसाफोरखौ दोनफैयो। एथ' समायना नुयो। आयै, नोंबो बेबायदिनो खालामना। आफा, नोंनि आफा थैना थांखांनायनि उननिफ्राय बेसेबां थाखा फैसानि अभाब जादों बेखौ आंसो मिथिगौ। स्कुटि बायनोलाय बहाथो फैसायालाय? स्कुटिखौबो 20-30 हाजार मोनो नामा? लाख नङाब्लानो मोनला माथो। बे लाख थाखाखौ आं बबेनिफ्राय मोननांगौ जाखो? बेबायदि लाख थाखानि स्कुटि गंसे लानांगौब्ला हा हु फानजोबनो गोनां जागोन। नोंनि फरायनायनि खरसाखौनो आं माबायदि देरनो बेखौ आंसो मिथिगौ। फिसा, स्कुटिजों थांनाय, गारिजों थांनाय बेयाव जेबो फाराग गैया। खालि गियानखौल'सो लाहैनो मोननांगौ। नोंनि नुनाय सिमां, नोंनि साननाय सिमां गासिबो सानसे जाफुंगोन। नों फरायग्रोल' फिसा, गोसो होनानैल' फराय। जागोन दे आयै। हनै फिसा, गारिया फैबाय। हनै थांदो खारलांदो हनै गारिया फैबाय। नोंगौथ' आरो गारिया फैबाय। आयै, बिदिब्ला थादो दे, आं थांनोसै। बाय आयै। बाय फिसा, गोसो होनानै फराय दे। स्कुलाव दुस्थ' खालामहैनो नाङा दै। जागोन आयै। बेथ' बेवाइफोरसो खोमा। हारे,
बेथ' बेवाइफोरसो। हारे बेवाइफोर, बबेयाव थांनो? बेवाइ, आं बे लामाथिंनो फैदों। बेवाइ, नोंखौ बे थिग समाव लोगो मोनबाय आङो। बेवाइफोर, आंखौ निमाहा होदो। नोंनि बिनानावनि जानानै आं निमाहा बियो। बेवाइफोर, दैजिया दा बहा दङ आरो माबोरै दं नों मिन्थिबायगौ नामा? बेवाइफोर, नोंखौथ' मानिनो गोनां। हिन्जावखौ लांबाय नोङो। हिन्जावनि फारसे नोंहा जेबो सिन्थायानो गैया। हिन्जावा बबेयाव दङ माबोरै दं नोंथ' मिथिनो नांगौमोन। निमाहा हो बेवाइफोर, आइनि थाखायनो आं जेबो खालामनो हाया। मानो? बेवाइफोर, नोंखौथ' आं आसरितसो मोनबाय। दाखालि नोंनि बिमाया नोंखौ आखाइ हमनानै दों दों लांबाय, नों बेबायदिनो थांबाय सिरियैनो। नों थांखांनायनि उनाव नोंनि हिन्जावा गाबदों ना मिनिदों, ना दङ ना थांबाय, नोंथ' जेबो उदिसखौनो लायासै। नोंगौ बेवाइफोर, बै दिनाव आं खबर लानाय जायासै आइनि थाखायनो, आरो बेनि उननिफ्रायबो खबरखौनो लानाय जायाखै। फन हरनोबो आइया आंनि मबाइलखौ लानानै दोनदों, फनानो हरनो मोनाखै। बेवाइफोर, मा खालामनो, आंनि नखरनि परिस्थिति, आंनि नखरनि अबस्थाखौ आंसो मिन्थिसिगौ। बेवाइफोर, नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय। आं नोंनो माखासे खोथा फोरमायहरनो होननानै सानो। मा खोथा फोरमायहरनो सानो? बेवाइफोर, नों दिनै बेसिम फैनो हादोंब्ला आंनि बिनानावनि खाथिसिम थांनो हाया मानो? जोबोर गोसो दैजिनि सेराव थांनो। अननाय होनो सानब्लाबो अननाय होनो हाया, बोजबनो सानब्लाबो बोजबनो हाया, नुजानो सानब्लाबो नुजानो हाया। बेबायदि दिनै आं जानानै दङ। बेवाइफोर, दैजिखौथ' आं गोरबोजों अनो, नाथाय आइनि थाखाय आं अननाय होनो हानाय नंला। बेवाइफोर, जेब्लासिम आंनि आइ आफाया थांनानै थागोन बै समसिम आं दैजिनि सेराव थांनो हाया बायदियानो। आरोथ' नोंबो मिन्थिखागौ दैजिनि गोरबोनि गथ'आ सोरनि, बेखौ लानानै आइया बांसिन प्रेसार खालामदों। बेवाइफोर, थांनानै खोन्थाहै नोंनि नोंनानावनो जे आं फैनो हानाय नंला होननानै। मा? नों थांनो हानाय नंला? ओहो बेवाइफोर, हानाय नंला। खोन्थानानै होदो बेवाइफोर। बियो गुबुन लामा लायोब्लाबो बेखौ लानो होदो। बेवाइफोर, खोन्थानानै होदो। मा जानांगौ बिदिजोंलाय? आंबो बे बैसोआवनो रान्दि, आरो आंनि बिनानावाबो। जों बिब' बिनानावनि खाफालालाय माबायदि? आंनि बिनानावनो दा आं बे खोथाखौ माबोरै खोन्थाहैनाय लगे लगे आंनि बिनानावनि गोसोआ बेसेबां गावगोन। आं बे खोथाखौ बिनानावनो माबोरै खोन्थानो? खोन्थायालासिनोबोथ' थानो हानाय नङा। मानोना बिनानावाथ' बेखौनो लामा नायनानै थाबाय थायो। आं बिनानावनो खोन्थायाब्लाबो मादैनो आरो आइनो खोन्थागोन। बिसोरो दैजिखौ बुजायगोन। थांनि र' बिनानावनि सेरसिम। आयै, आबैसा नों फैदों? औ आबै, नोंसोरखौनो गोसोखांनानै नोंसोरखौनो नायनो फैदों। आबै, आंखौ मानो बिदि नायदों नोङो? आबै सना, नोंनि महर मुस्रि गोसो गोरबोजों नायदों आं। मानो आबै, मानो बेबायदि नायदों? माबाफोर नुदों नामा आंखौ? ना आं माबाफोर दाय मावदों? नङा आबै, गोसो गोरबो गावनायजों नोंसोरखौ नायदों। आबै, जोनोमनिफ्रायनो आंनि बे आखाइजोंनो नोंसोरखौ उन्दै समाव थुखैदों, थाव फुनदों, नोंनि खिथुखौ सुना होदों, नोंनि गुंग्राय गारदों। नों लोमजाब्ला आंनो नोंखौ बारथिंनानै आंनो नोंखौ डक्टरनाव लांदोंमोन। आबै, आंनि बे आखाइजोंनो नोंखौ आं गिदिर गोलाव खालामदों। नोंगौ आबै, गोसोआव दं आंबो। आबै, उन्दै समाव बेसेबां लुथुबथुब अन्थावथावमोन नोङो। हाबा जाखांनानैनो नोंनि सेहेराया माबोरै जालांखो? आरो दाथ' फिसाय गोमा जाखांनायनि उनाव नोंनि महर मुस्रि गोदोनिजों दानिजों गोबां फाराग जाबाय। महर मुस्रियानो गोमालांबाय। बेथ' जाखासिगोन आबै, दालाय आरो बहाथो गोदोनिजों रुजुजाबावनो। आबै, बिनानाव दैजिखौ आं लोगो हमनो हास्थायो। बबेयाव दङ बियो? बिनि रुमावनो दङ। नोमा आरो नोमादै बिजोंनो दङ। थां। बे आंनि फैसाखौ खावनाया मानसि गिदिरनि आखल जाखो ना उन्दैनि जाखो? मानसि उन्दैखौनो सेबग्रोनि आङो, बिनि उनाव मानसि गिदिरनियाव थांगोन आं। हाबाब, मा जाखो बे न'आव? फैसा थाइसेबो दोनथिनो हाला। फैसा नुब्लानो खावनोल' जाबाय थायोदां गोसोफ्रानो। सोरखौ बुखिदों? मा फैसा खावनायनि खोथा बुंलाबायखो? आंखौसो खावदों सानदों नामा? हाब, आंथ' नोंखौ खावदों होननानै बुङाखै। आरो
नों गावनो बुंनानै लाबाय जे फैसा खावनायनि खोथा ना नोंनो खावदों? न'आव मालाबा ओंख्रिया गोमानानै थायो बेखौबो आंनो जादों। मालाबा फैसा गोमायो बेखौबो आंनो खावदों। मालाबा ब्लाउसआ गोलैनानै थायो बेखौबो आंनो गारनानै दोनदों। मालाबा ओंख्रिया संख्रिबाबो बेखौ आंनो होखोमानानै दोनदों। गासैखौबो आंखौल' नुयो नामा नोङो? आंखौ खावदों साननानै बे सिखाजों आंखौ दानथारनो नागिरदों? नोंखौ आं बुङाखैबो आरो नोंखौ दाननोबो लायाखै। आं बिसार खालामग्रोनि। बिसार खालामनायनि उनाव नोंआनो जा सोरबायानो जा आं दानगोनबो। र' फिसालाखौ सोंहैग्रोनि आं। फिसालाखौसो खावदों होननानै फिसालाखौसो बुहैमारसिगोन नामा बेलाय? बेस्रा फिसौआथ' खावाखैनो, आंसो खावदोंमोन। बे आयालाय बोरैथो सिगां गावनो बुंनानै लाग्रोजोबखो? फैसा खावग्रा मानसियासो दायखौ मिन्थिखानानै सिगां बेफोरबायदि बायदि बुंनानै लायो। बेनो जाखागोन खोमा, खारन आंनि फिसालायाथ' माब्लाबाबो आंनिफ्राय बेबायदि फैसाबो खावफेरखाया। आरो बे आं फैसा दोननायखौबो बेथ' नुवाखैनोमोन, बेथ' स्कुलावसो दंहैयोमोन। आरो नै फिसालाया स्कुलनिफ्रायनो सफैयाखै, फैसाया गोमानानै थाबाय। बिदिब्ला फैसाखौ सोर खावनो? आइनि अनगा बे आयानो जाखागोन। बिनिखायनोसो बे गाव दाय मावनानै सिगां खोथाखौ बुंनानै लाग्रोदों। मिसा मिसि दा बबेनो रागाखौ बबेयावसो हैफ्लांगोन आं? फिसालानाव सोंफानाय माने फिसालाखौसो बुफ्लांनाय लांगोन आं। आंनि आन्दाजाव बे आयानो खावखादों। बिनिखायनो फैग्रोथों, फिसालाया फैग्रोथों, बिनि उनावसो बिसारा जागोन। फैसा खावनानै खावाखै होननानै बुंदों ना बियो?